नोंनि लोगो नामालाय सिनायलायदो नै लोगोफोर बहुत गोबावनि उनावसो दिनैसो लोगो मोनदों आङो गार्लफ्रेन्डफोरखौहाय दिनै सानैखाय आंना नै ओरैबायदि मोजां समायखायदा गार्लफ्रेन्डफोरखौ एसे ख्रिस्टमास जानो लिंफैदो आङो दाबोनाबो निस्सय लोगो मोनगोन जोंनाव फैयोब्ला बिसोरखौ आरो ना ख्रिस्टमास जानो लिंफैदो आङो बिसोरखौहाय गार्लफ्रेन्डखौहाय नै ओरैबायदि मोजां आरो ना दा बिसोरो जोंनाव थांसिगोन आरो ख्रिस्टमास जानो निस्सय फैदो जोंनि न'आवहाय ख्रिस्टमास जानोहाय नै बिसोरखौ लोगो मोनफैगोन आरो जोंना गार्लफ्रेन्डफोरखौ आसा खालामदों बयबो फैनानै बे आंनि गार्लफ्रेन्डफोरखौहाय लोगो लाफैगोन होननानै आरो जोंना नै मिस्ट्रिस मोनबायलै मेदामा नै मोजां मोनसां थौस सेन मिस्ट्रिसलै बाबा डेन्जार माथो दि होमबालाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव दायो जोङो थांगोन जाहैबाय बङाइगाव आरोखि दा जोङो दङ राखाल दुबि ब्रिज गोजौआव आरो नै मेदामजों आजों बै हाजोआव एसे बेरायहैनो गोसो जादोंमोन मानो होनना बुङोब्ला टाइमनि आंखाल जोङो आवगोल बेरायहैखांबाय दा जों थांथ'ला आरो एसे ख्रिस्टमासनि गस्ला बायदिसिना लालाबायनो नायनो शपिं खालामनो दा जोङो ब्रिजआव दं आरो बहुद थांलाय फैलाय गारि जागासिनो दङ साउन्डआ मोजां खोनाखैबो जानांगौ जोंना नै मेदामाबो आंजों फैफादों आरो ना ओमफ्राय नै बै हाजोआ बहुद मोजां आरो बेरायनो ओरैहाय बे गासिबो हाजो गोजा बियो जोङो सिगां थांखांबाय बेरायहैखांबाय माने बेरायहैनो बिराद मोजां आरो जायगाया हाजोआव थांनाय नामा मा थांला थांनो बाबाय दा थांनो बाबाय आरो बेजों लोगोसे नै बेजों ट्रेन फैगासिनो दङ आरो ना दा गेटआ बन्द' जाथ'नानै दङ नै गाहायाव ओइलाय हनै दा ट्रेन फैगासिनो दङ ओरैबो बन्द' ट्रेन गाखोनाय नामा ट्रेन बादों बेंग्लायजों थांनायसै ट्रेन गाखोनानै दा लागावबोगौ नै ट्रेना ओरैबायदि मोजां फैगौ आरो ना फु लागायबोगौ ओरैबायदि मोजां गालदां गुलदुं कारेन्टआव नांबोलायबावोसो आरो ना नांद्रुद मा बुस्थु लाबोखोलै अयथासार गोलाव माल गारिसो जोंना नै मेदाम माथो बेंग्लायनाव थांनो नागिरनाया थांजालै माल गारिसो दा जोङो थांगासिनो दङ बङाइगाव टाउनाव आरोना फाइनालि दायो जोङो सापागुरि मोनफैबायानो आरोना नै हिमालय हटेल खाथियाव दङ जोङो ओमफ्राय बै मोनसेया जादों जाहैबाय सिकनाथ दा जोङो बङाइगावआव हाबलांनोसै दा बहुद ट्राफिक जाम नै गारिया दा जों बङाइगावजों थांगासिनो दङ टाउनावहाय no गस्लाखौ नायदों आरो नै आं बहुद मोजां दं आरो ना नै ओरैबायदि ब्रेन्डेड माल दङ नै बयबो फैनानै लांफैनो हागोन आरोखि नै बहुद ब्रेन्डेड आरो ना नै लंपेन्टफ्रा ओरैबायदि ओमफ्राय नै लोगोफोर आं कार्ग' लंपेन्ट नायनो नागिरदों आरो ना जोंनासो मेदामा फसायोना फसाया दा मेदाम फसायब्लासो बायगोन आङो मेदाम फसायाब्लाथ' आरो मोजां नंगौना नङा साबमा दाङासो होनबायलै नै ओमफ्राय नै बेनि गांसे लोगोआ नै बेयावहाय दङ नै ओरैनो सेम्पोल दोनदों आरो बेखौ नायनोहाय ओमफ्राय दा नै माखासेफ्राथ' आरो प्रेगनेन्टबो दं ओमफ्राय नै दा आं बेखौ नायनो नागिरदों आरो हरै बेलथायलाय खिबुजों मा जात
आस्सा नै आयु इदिसो र' नायनो आं मोजांखौ नाङा वाव धामाकार जुथा नै केम्पासनि माल आरोना मा जात क्वालिटि लानाय नै बाह बहुतनो ओजे खुरार दखानाव ओजे बहुत एभेलेबेल আছে गस्ला नायदोंमोनलै लोगोफोर नै गस्ला नै मा रोखोम जागोन नायद' लोगोफोर बबे र' नै बेयावबो वाह एभेलेबेल लेडिसफोरनि नै मारै गिलिरसाय नोंनि लोगो ना माइलाय वाव नै बरियाल' दं नै फेन्टास्टिक सिनायलायदो गस्लाफ्रालाय दंलै नै दिन्दां फादांनो मा होनला हामजायाखिसै नै बेबो मोजां गस्लालाय नैबे वाह आच्छा लोगोफोर माने लंपेन्टखौथ' लाबाय आदै जुथाथ' नांगौ जादों नैबे माने बाहेरानि माल जाहैदों मा रोखोम आं एडिडास नाइकनिसो गानग्रा नालाय शरुमावसो गानो आङो ओमफ्राय दा आङो ओरैनो बाहेरानि माबाखौ नायनायदों आरो এটা কোন জায়গার মাল কইছিল বন্ধু এইটো আপোনাৰ থাইল্যান্ডৰ আচ্ছা তেনেহলেতো বেংকত গেলে আরামসে এইটো পিন্ধি পেলাই আরামসে বেংকত যাব পাৰিব আচ্ছা দুনিয়া না খাকবা যদি লাগে তেনেহলে ওই যে বন্ধুৰ দোকানত আহি আরামসে ল'ব পাৰে আর কি হয় লিডিছৰ আছে যে ভাল দুনিয়া এটা দাম কিমান আছিল 2200 ফার্স্ট কপি 22000 আমি শুনিয়া পাইছে মানে 2200 দে ঠিকই আছে